हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो बरायफिनना लाफिननाय जाबाय। आं दंफैयो दा कुसुगाव थानानि सिङाव थानाय सान्थिपुर गामिमोन दा सान्थिपुर गामियावहाय आं दंफैयो क'क्राझार डिस्ट्रिक्ट। थ' बावहाय आं जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोननि बारै आरो रायजो राजानि गामिनि मानसिफ्रा एनडिएफबिनि जि समाव दावहा जाफुनाय सम बे समाव माबायदि दुखु दाहा लानाय बिसोर गामिनिनो बे गामियाव सान्थिपुर गामियावनो गोबां मानसियानो रायजो राजाफ्रा दुखु दाहा लानांदों नङा होमबा हयथ'बा सोरजोंबा आर्मिजों न'निफ्राय ओंखारनायावनो सोबा जानाय बा रायजानाय सोंजानाय माबायदि दुखु दाहा लादों आं बेफोरखौनो एसे खबर लानो फैदों। लोगोसे बिथाङा आर्टिफेक्सननिमोन बिथांना केसाबो जोबाखै थांनाय दहाय फुङावबो मोनसे बिनि केसनि बारैनो एसे रायलायनाय जादों। थ' बेजों लोगोसे आरो सासे दंबावो केस थाफानाय मैया बिथांमोना क'क्राझारावहाय हाजिर जाहैदों कर्टआव दा बिनि उनावहाय बिजों साथामानो दंफायो थांदोंमोन। थ' बिनि बारै एसे सावरायलायनि। थ' मैया नों केसनि बारै एसे थांदोंमोन नोंजों लोगोसे सोर सोर थाङामोन एसे खोन्थायोबा मोजां जागोन। खुलुमबाय आङो जोंनिनो मानगोनां अफिसार बिथां दा बियो आंनि न'आव फैदों आं मोजां मोनदों बेफोरबादि फैगोन होननानैबो आङो सानाखैमोन नाथाय बिथाङा हरखाबै आंनि न'आवहाय नुजाफैबाय। दा बेफोरनो गामिनि हाल सालफोरखौ आरो खस्थ' मोनबोनायफोरखौ माबादि जादों बेखौ जोंनि सान्थिपुर गामियाव खबर लाफैदों आं मोजां मोनदों। दा बेनो आंनि बुंनांगौआ बेनो माने जोङो गोबाव सम केसनि बेलाना बुङोबा जोङो दुखुबो मोनो मानो होनना दुखु मोनो होनना बुंनाया माब्रैनि जोंनाव दा आखाइयाव थाखा फैसाबो गैया समनि गेजेराव जोङो बबाव मोनगोन बबाव मोना एखेबारे खाराव माराव नागिरबाबायनांगौ। दा सोरनावबा बियोबा बिबो गावनि दा नांगौ समावहाय बयहाबो गायनाय फुनाय दिन थाखा फैसाखौ हरनो हाया। दा अब्लाबो जोङो सोलाव सोफोन लालायनानै जों खस्थ' मस्थ' थाङो आरो क'क्राझार कर्टआवहाय। दा मैयाबो थांदों जों आं दाखालि 27 थारिखआवबो थांदों। दा मैया थांनायाव नैबे बियादै दं राजेन नार्जारि दा बेबो आंजोंनो गाफायो आरो सासे दंबावो फंबाय थपन नार्जारि दा बे सफैयाखैबाव। दा जों साथामजों मैयाबो गाहैबाय। दा गाहैनायनि गेजेरावहाय आङो केसखौहाय माब्लानि समाव जोबमारगोन आं गोसोआव खेमोन सानबाय थाबाय। दा जेब्ला बे पिएसनि मेजिस्ट्रेटनि पिएनावहाय केरानिनाव आं सोंबावदोंमोन आच्छा जोंनि केसआ माब्लासिमाव जोबहैगोन सार नों बुंनो हागोन ना हाया ना केसआथ' जोबनायाथ' जोबसिगोनल' होनो नोंसिनि सरकारा। दा बे नोंसिनि सरकार बिटिआर सरकारानो बे केसखौ फोजोबनो थाखाय आखायाव लाबाय होननायखाय जों लामा नायनानै दं बे खोथाखौ होनदों आरो। ओमफ्राय आं बुंबाय जोंथ' फैनो बाबायमोन आरो जोङो थाखाबो गैया फैसाबो गैया जों माबोरै फैनो हाबाय थाबावनो मासावनो खेबनै कर्ट गानांगौबा दा जों बबेनिफ्राय फैसा मोनबाय थानो। अब्ला बुंबाय बियो नोंसिनि बिटिआर सरकारखौ लामा नायनानै जाला होमबा जोंनो मावनायसै बे खोथाखौ होनबाय। दा बिनि आंनावथ' केसआ 2014 2016नि दङ। दा कर्टआबो खाथि गानांगौ टाइमा। दा बे केसफोरनि थाखाय जोङो माने दा जोंना बिटिआर सरकार दं प्रमद सार दा ओरैहाय गबिन्द सार दं फेरेंगा सार दं। दा बिसोरो गोख्रैनो जोंनि केसफोरखौ जेन'बा एसेमब्लि हाइकर्टफोराव सावरायनायनि गेजेरजों थाबैनो फोजोबनायनि लामायाव लायोबा जों रायजो राजाफ्राबो जोंनि एनडिएफबि साफ्रोमबो जेल जानायफोर बिसोर मोजां मोनगोन गोजोननाय मोनगोन। नाथाय बिसोर दासिमबो बे खामानिखौ मावाब्ला जों माने गोसोआवहाय गाज्रि मोननाया थाबाय थागोन आरो जोंनावहाय। जेब्लानाखि बिसोर जोंनि केसफोरखौ मोजाङै थाबैनो फोजोबना होयो अब्ला जोङो बिसोरखौ जोंनिनो आफादनि मानसि होननानै जों मोजां मोनगोन आरो बिसोरखौ जोंनि थाखाय मोजां मावबाय होननानै। आरो बिदिखौ मावाबा जोंथ' गोसोआव गाज्रि मोननाय फैगोन। दा बिनि थाखाय आङो दा मिडियानि गेजेरजों आङो खावलायो जेनेबा बे प्रमद सारमोन बिसोरखौ बे केसनि बेलायाव थाबैनो आखायाव लाबा मोजां जागोन होननानै। खुलुमबाय जोंनि मानगोनां
अफिसार फैनायनि थाखाय माने जोंहा केस दङ केसनि थाखाय जोङो एसे खबर लादों दा केसा माब्ला फोजोबना होगोन जों बेफोरनि थाखाय एसे सावरायनो नागिरदों ओरैनो नोंनि र' बे केसा नोंनिया माब्रैहाय जाया आं बारस'ना बुंबाय खोथाखौ नोंनि केसा माब्रै जायामोन ओरैनो आंनि केसाथ' लिंमेनसो आदसा आफादखौ बै समावहाय नोङो एसे एनै हेल्प खालामदों एसे माने गोबां हेल्प खालामदों बिनि थाखायसो बे केसा जादों नङा होमबा दा बे केसाथ' दिनैसिमबो जोबाखै केसा ओरैनो मायाव हाइनेस ना नन हाइनेसआव हाइनेस माबायाव 10-13 गोग्लैदोंदां दासिमबो जोबाखै होनबा दिनैसिमबोथ' नोंसोरबोथ' मान्थलिथ' थांबाय थानांगौ जायो मासाव खनसे गायनांगौ आरो दासिमबो जोबाखै होनबा नों आफादनि थाखायनो गोबां खस्थ' खालामदों जेनेबा नों 4 लाखफोरखौ मोनदों ना मोनाखै दा बेफोरनि बारै फंनैसो एसे बुंनानै होयोब्ला मोजां जागोन नोंनि खुगानिफ्रायनो जिहेथु नोंबो सासे आफादनिनो सोद्रोमाखौनो होननांगोन केस गोनांलाय नोंसोर बिदि गोबां नों बर' हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस दुखु दाहा खालामदों नङा होमबा होमबाथ' नोंसोर बायदिया मोनाबा सोर बायदिया मोननांगौ नंगौना आंना बे खोथाया आरोखि ओंखायनो नोंनिफ्राय एसे बुङोब्ला मोजां जागोन जोंनि गेदेर गोलावफ्रा बिदिखौ नायोब्लाथ' एसे मोजां मोनगौमोन आरो मानो होनना बुङोब्ला जोंहाबो बिदिनो हनै मोसौ मोसा फाननानै केस गानांनायनि खरसा बायदिसिना थांबाय दा बेफोरखौ एसे अनसुंथाइ मोनोब्ला जोंनो मोजां मोनगौमोन आरो जोंहाबो संसार जालांनायनि खोथा दंना दङ दा बेनो आंनि खावलायनाया आरो केसफ्रा जोबब्लाबो मोजां जागौमोन केसखौबो फोजोबनो हाया उकिला मा होनदों ओरैनो केसनि बारै उकिलाथ' बुंदों जोबसिगोनल' होनना बुङो ओमफ्राय दा दिनैसिम गैया आरो 2016आवनो जोबजादों जोङो दा बेनिफ्रायनो गागासिनो दं दिनै माबा थांबाय 2022 थांबाय दिनैसिम गाहैनांगौ आरो होनबाथ' ओरैनोथ' उकिलफोरनोबोथ' हैबाय थानांगौ बिसोरबो पकेट खरसा एसे एनै लुबैयो नालाय दा नै फैगोन मासावनो 2000 हैबावनांगौ उकिलनो बेनि सायाव गायनाय फुनाय दिन आरो थाखा फैसा गैया बिराद जारलायाव दङ दा बिनि बारै नोङो दिनैनि बे सरकाराव थानाय खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथां आरो प्रमद बर'नि अनगायै गबिन्द बसुमतारी दङ बिथांमोननि सायाव नों मा बुंनो लुबैयो आंथ' बिसोरनि सायावहाय बुंनो लुबैनाया बेनो जोंनि केसखौहाय फोजोबना होब्ला मोजांमोन आरो जोंनो जेनाखि जे खरसा थांदों बेफोरखौ एसे अनसुंथाइ होयोब्ला मोजां मोनगौमोन आरो जोंबो आफादफोरखौ एसे सहाय मदद होबोबाय सिगां जोंबो बिनि थाखाय बुख्रुब जाबाय जेल जानांबाय बेफोरखौ एसे अनसुंथाइ मोनोब्ला मोजां जागौमोन आरो हामबायसै नोंनिसिम आं गुबुन सासेनाव सोंबावनि दा सासे फंबायखौथ' हामबायसै होननानै बुङो बिथाङा जाखिनि दुखु दाहा खोन्थानाय एक्सुवेलि बेखौ गबिन्द बसुमतारीनि दायित्व होननानै आं सानो बिथाङा जुदि बे चेनेलखौ जुदि नायदोंब्ला नोंथाङा जुदि मोजाङै बुजिदोंब्ला नोंथाङा सानसे समाव बे एरियायाव थानाय मानसि नोंथाङा बे समाव बै समावहाय 2000 समाव बा 2098-99 बे समाव बिसोरथ' फैदोंमोन नङा होमबा गबिन्द बसुमतारी बा धीरेन बर' बा गुबुन दैदेनगिरिफोरा आफादनि दैदेनगिरिफ्रा नोंसोरनोथ' खामानि मावना होनो मोननाय दा आफादनि थाखाय नोंसोरो ओरैबायदि दुखु खस्थ' लानांदों बे समाव बिनि बारै फंनैसो एसे खोन्थाना होयोबा साबसिन जागोन सारनि चेनेलखौ खुलुमबाय जोङो बुंनो थाङोब्ला जोंखौबो साफा जाथिनि सेक्रिफाइस होनजायो मानो होनना बुङोब्ला जोङो रिजार्भ ओनसोलाव थानाय आरो एनडिबिआ हाग्रायावनो थानानै जोनोम जाबोनाय हाग्रानिफ्रायनो आगान सुरबोनाय जोङो दा बेखौनो लुबैयो जोङो जेन'बा जोङो बे ओनसोलाव जिहेथु नेशनेल हाइवे बारनायनिफ्राय लानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबांथार बै समाव जेब्ला 1996निफ्राय लानानै नै जेब्ला सिमन असिमोन लास्ट सिजफार जानाय बेसिमावहाय बुंनो थाङोबा जोङो गोबांथार सैनांनाय दुखु मोननाय बे जोंनाव सफैदों आरो गोसोखाङोब्ला जोङो मेगनजों मोदै गयो मानो होननानै बुङोबा दिनै बे ओनसोलावहाय एनडिएफबिआ थायो हिसाबै
सरकारनि मानसियाबो नागिरनाय हिसाबैहाय गोबांथार बेबायदिनो गावनिनो बिमा बिफा बा गावनिनो बिदा फंबाय बा सोरबा गावब्रा बा सोरबा ओंखाम संना जाहोनायनि न'खराव बेबायदिनो उदखार खालामनाय जोङो बेखौ गोसोखाङोबा जोङो जाथिनि सेक्रिफाइसखौ आफादजों लोगोसे जोंबो हाग्रा सेरनि मानसिफ्रा ओरैबायदि सेक्रिफाइसखौ खालामदों होनजायो बुंनो थाङोबा खालामदों जोङो दा लुबैयो आरो NDB निफ्राय जोङो बेखौनो लुबैयो मोनब्रै NDB फेक्सनखौबो जोङो बुङो दिनैहाय आङो बे चेनेलनि गेजेरजों स्पष्ट बुंनो साननाया बेनो जाहाथे सारमोना एक नाम्बार एजेन्डायावहाय जोंनि बे रिजार्भआव जायफ्रा हाग्रा सेराव थानाय बेफोरनि दिनैसिमबो दासिमाव बे समसिमाव दिनैसिमबो खौरां लाफैफेराखै दिनै जोङो बेखौ खाथां बुंगोन बे चेनेलनि गेजेरजों आरो जोङो आसा खालामो जोंनि बे ओनसोलफ्रावहाय गोबांथार बेबायदिनो पेरालाइज जानानै थांनाय सोरबा खोमाजों सोबाजाबनायफ्रा खोमा खोनाया सोरबा बेबायदिनो गोबांथार मेगन नुयैफोर बेबायदिनो दा देहायाव गासै सोलेरावनो बेबायदिनो कन्डेमफोर जानानै थानाय मानसिफोर दङ जाहाथे सारमोना दिनै जाया नङा जानानै थांबाय एकर्डआबो मोनब्रै फेक्सनजों बा गासै समाज समस्त्र बर' संगठनखौ लानानै जानानै थांबाय जोङो दा आसा खालामो जाहाथे गबिन्द सार फेरेंगा सार सावरायग्रा सार आरो बेबायदिनो दा सासेयाथ' जेलावनो दङ रन्जन सार जाहाथे बे जोंनि रिजार्भ ओनसोलाव जिहेथु देरसिन जाथिनि खैसाराव गोलैदों बुंजायो आरो बुंनो थाङोबा जाहाथे सारमोना जाहाथे नायफैयो आरो बेबायदिनो जोंनो जे गोदोथ' जानाय थानाय समावहाय अनेकथार खोथा होनबोदों सोरखौबा खामानि मावहोनायनि गेजेराव देनां जेब्ला जोंनि साननायफ्रा फुरा जायो सुफुंजायो अब्ला जोङो रायजो राजाखौ नायगोन नोंसोर लेखा मोजां फराय बेबायदि बे अनेक खोथाखौ बुंबोदों दा जोङो NDBनि दैदेनगिरिफोरानो बेफोरबायदि बे खोथाखौ बुंबोदों आरो जोङो दा नाम खारिनाबो बुंनो हायो आरो जोङो बुंनो थाङोब्ला बुंनाया मोजां नाम जेबो उसुबिदा जानाय नङा दा जेबो उसुबिदा गैया स्पष्ट खारन बावहाय NDBखौ फोथांदों होननानै बुङोब्ला जेसेबां BTC आव बे हाग्रा सेर सेर बर' गामि दङना बेफोरनो फोथांजोबनाय NDBखौ बे बर' गामि बे हाग्रा सेर बर' गामि गैयामोनबा NDBआ थांना थानो हागोना एसे गोब्राब दङमोन आं बिसेस करि आंनि बे दुम्बाजार बा बे एरिया गसाइगाव एरिया दे आं बावहाय आं मोननायावहाय आं सानसे समावहाय ओरैहाय हाग्रायाव आं गाव जादोंमोन 3 नाम्बार राइडआव सोरनिबा न'खराव जोङो न'आ मोननैल' बावहाय आं थानानैसो बासायदों होनना बुंजायो बे दिननिफ्राय आङो बे गामि बा एरियाखौ बावा अब्लाना गबिन्द धीरेन बर'खौ आं लांनो फैदोंमोन 2nd बेटालियन NC केम्पनिफ्राय बे मोनसे आंहाबो जारिमिन दङ आरो बाव बे एरियायावथ' गोबां मानसि जेरैबायदि नों दहाय बुंदों खोमाजों सोबा जाना खोमा खोनायो बेसेबां दुखुनांथाव NDBआ दिनै बै समाव बिराद मोजां नों जेरैबायदि खोथा बुंदोंमोन लेखा फराय बा माबा माबि खोथा होननानै बुंदोंमोन बायदिसिना बावहाय नों धीरेन बर' गबिन्द बसुमतारीखौ नों मा बुंनो सानगोन दिनै बिथाङा पावाराव दं डिपुटि CM बिथाङा डिपुटि चिफ बिथाङा फैनांगौ दायथ' दंना गैयामोन आं दा आसा खालामो सारखौ मानो होननानै बुङोबा बे रिजार्भ ओनसोलाव नायफैथों मानो होनना बुङोबा सारमोना हय सोरनिबा न'खरफ्राव ओंखामबो मोनजायाखै जानो हागौ आरो ना जेन'बा हाजोआव थानानै बा हाग्रायाव थानानैनो बेनि केदारफ्राथ' जादों बेनि दैदेनग्रा बेखौ लिडिं खालामग्रा बा बेखौ खामानि मावना होग्रा बेफोरथ' जादों बेखौहाय जोङो दा लुबैयो आरो सारखौहाय मानो होननानै बुङोबा रिजार्भआव नायफैथों हाग्रा सेराव नायफैथों मानो होननानै बुङोबा हनै जोंनि आयं गावफ्रा बियो बे सिला सारमोन दिनै नाम खारिनानै डाइरेक्ट निसै आरो जोङो ना सन्थस सारमोन थानाय समाव बे समाव आयंआ गावब्राबोमोन बेराफारसे गावसोरनो थायो आफादनि मानसियानो ओरै गावब्रानि बिबानाबो आर्मिफोरजों सानफ्रामबो सासपेक्ट जायो सरखारनिजों ओमफ्राय बेफोरो लास्ट बारावहाय उनावहाय केसाव गोलैबाय हमनानै बुजाबाय दा पेरालाइज आरोना बेफोरबायदि अबस्थायाव जानानै दं दिनैसिम बिसोरो गैला नै दिनै गाबोनल'सो बुंनो थाङोबा आरोना बेफोरनि बैसोआ गैला दिनैसिमबो जेन'बा गावसोरनो जादों हिसाबैहाय बा मावलांदों बेबायदिनो जाहोदों गावसोरनि जुनिदि खस्थ' मोनदों बेफोरखौ दिनैसिमबो खबर लाफैफेराखै आरो फैयाखैबो आरो
बेफोरखौहाय मा कन्डिसनाव दं गोदो जालांना थांनाय बेफोरनि न'खरफ्रा बायदोंना जिदों बा बै समाव आर्मिजोंहाय गावख्रुबजादों ना बुख्रुबजादों दिनैसिम गैया जों दा लुबैयो आरो बेखौनो जेन' हाग्रा सेरफ्रावहाय जेन' बेफोरबायदि अबस्थाखौ जेन' बयनिबो न'खरावहाय नायफैयो आरो जेन' हेफाजाब होयो दा मानो होनना बुङोब्ला सारा दा खुंथायाव दङ मानो होनना बुङोब्ला बियो बुंनो थाङोबा बियो बिटिआरनिबो सेकेन्ड कामान्डार डिपुटि चिफ आरो ओरै काउन्सिल माबा स्टेटनिबो एमएलए बेखौ जों आसा खालामो जिहेथु सारा जेन' बेफोरबायदि गोग्लैसोनानै थानाय बै समाव रिजार्भ ओनसोलावहाय बेबायदिनो सिखा दिखानि बेलायावबो गोबांथार गोदोसोनानै थादों मानो होननानै बुङोबा सोरबाया मेट्रिक पास जानानै बेबायदिनो बिदेशआव खारलांदों बेबायदिनो बेंगलरनो दिल्लीनो सोरबाया बेबायदिनो गोबांथार बेबायदिनो मेघालयफोरावहाय जाहैनो गोनां जादों मानो होननानै बुङोबा गावसिनि बे आफादनि बेबायदिनो प्रब्लेमावनो सेरखम बायदि फरायनो मोनाखै बेबायदिनो सिखा दिखायावहाय सोरबाया बेबायदिनो उन जानानै थानांदों आरो दा बे मानसिखौ नायफिननो थाखाय आङो गबिन्द सार आरो फेरेंगा सार आरो धीरेन सार आरो सावरायग्रा सार आखाइ खबजोबनानै रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनो माबा मोनसे थांना थानायनि बे ओनसोलाव बे हाग्रा सेरखौ नायो जोङो बेखौनो आसा खालामो आरो एनडिएफबि आरो ना बा दुमबाजार एरिया बा अक्सिगुरि बेफोर साइडजोंथ' गोबां जारिमिन होननानै बुंजागोन बेफोरबायदि एरियायावहाय दा बे एरियानि मानसिफोरा बै समावहाय गोबां आइजोफोर रेप खालामजानायबो रेकर्ड दं दे दङ आं नाम थांखिनो गोसो गैया उसुबिदा जायो बिथांमोना जाखिनि बुजादों जायफोरा रेप खालामजादों बेफोर सोरनिबा थाखायथ' नङा बेफोर गासैबो बर' रायजो राजानि थाखाय एनडिएफबिआ जुदि माबा मोनसे होफैनो हानायखौ नुदों नामा नोंसोर बावहाय दाथ' जोंनावहाय मोनसेबो जिनिसानो एनडिएफबिनि नामाव गैया होनजायो आरोना बुंनो थाङोबा दिनैसिमबो गैयानो होनजायो आरो दा जेनेब्ला पिस एकर्ड जाबाय एनडिएफबिआ बा हाग्रानि एरियानि गामि न'खराव गिदिंफैनो गासैनिबो जायगायावथ' गिदिंनो हाजोबा दैदेनगिरिफोरा आंबो बेखौ मानिगोन जिहेतु दा गबिन्द बसुमतारिया जाय एनडिएफबिनि जानानै जेरैबायदि जाब्रां खौब्ला बोहैथि बिसोरनि न'आवनो हाबहैया होननाय खोनादों दिनै नोंसोर बिदिनो बेफोरबायदियाव अदालगुरिनिफ्राय बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा गसाइगावआव मालाबा फैफेरगोन ना फैफेरा नोंसोरो मा आसा दङ बिनि सायाव जोंथ' दा आसा खालामोमोन आरोना ओमफ्राय जुदि गावसोरनो जुदि पाब्लिकखौ रायजो राजाखौ अननो रोङाबालाय बे गावसिनि खोथा जाहैगोन आरो मानो होनना बुङोबा खिन्थु जोङो बै समनि जारिमिन बिसिनि इतिहासखौ आफादनि इतिहासखौ नायोबा जोङो गाबनो ओंखारो आरोना जाथि हिसाबै मानो होनना बुङोबा आफादाल' सेक्रिफाइस खालामाखै बुंनो थाङोबा मानो होनना बुङोबा सोरबाया ओंखाम जाहोनायनि दिनै आर्मिजों खानानै बुजादों सोरबाया जेल जानो गोनां जादों जोंबो 6 माससो खारनांदों न'आव थानो मोनाखै आरोना बिमा बिफा गारनानैहाय जोङो बिदेश परदेश खारनांदों जोङो फरायगौमोन बै समावहाय बेफोरखौ जोङो दोनथ'नानै जोङो खारनांदों जोङो दा आसा खालामो आरो बै समावहाय जुदि गावसोर आफादाल' जुदि सेक्रिफाइस खालामदोंबा बे रायजोनि थाखाय भुल जागोन रायजो राजाफोरनि थाखाय भुल जागोन मानो होनना बुङोबा आफादजों लोगोसे जाया ओंखाम जाहोदों बेबो आफादनिनो मावनाय आफाद बायदियानो जाहैदों आरो एनडिएफबि बायदियानो जाहैदों बुंनो थाङोबा आरोना दा जों आसा खालामो सारमोननावहाय बेबायदिखौ आसा खालामो जोङो मानो होनना बुङोबा बै समाव जेरै खोथा होआ जेन'बा जोंनि सरकारा फैयोबा जों माबा मोनसे परिबेसाव फैयोबा रायजो राजाखौ नायगोन दिनै गोबांथार खाना खुज्रा बुंनो थाङोबा बेफोरबायदि सुबुंफोर दङ बेफोरखौ जाहाथे सारमोना नायफैयो बा माबा मोनसे अनसुंथाइफोर होयो फिसा फिसौ हाजासे हानायखिनिखौ जा हायो आरोना जों बेखौ आसा खालामो आरोना अनसुंथाइफोरखौ जुदि होनो हायाब्लाबो दसे सम मोखां खोन्थाफैयोब्लाबो होमबाबो गोजोननाय मोनगौ आरो जोङो बिथां गबिन्द बसुमतारि नोंथांखौ बे एरियायावहाय नोंथांनि मोखांखौ दसे सम नुयोब्लाबो गोजोननाय मोनगोन बे कुसुगाव एरियानि बर' रायजो राजाफ्रा ओंखायनो नोंथांखौ आं खावलायगोन हायोब्ला नोंथाङा डिपुटि चिफ बिबानखौ लादों हिसाबै नोंथाङा एरियायाव फैनानै सम नोंथांखौ जाहोनाय मानसिफोरबो दं ओंखायनो फैनानै गामि न'खरफ्रोमाव हाबनो हाया मोनसे गामिखौ मोनसे सम लानानै मिटिं खुंनानै नुजाफैयोब्ला मोजां मोनगौमोन गासै बर' रायजो राजाफ्रा नोंथांखौ लुबैदों
फैजानोखौ लुबैदों थ' बिदिनो मैया बे सासेयाबोथ' मैया बुंदोंमोन केम्पआव माइरं रोगाहैनो मोन्दों होनना बुंदोंमोन थ' बेजों एसे सावरायनो खाथियाव फैबा हामगोन थ' होनबा नोंथाङाबोथ' सासे आफादनिनो खामानि मावदोंमोन बै समाव जेब्ला NDFB-आ सिजफायार जायाखैमोन आं 2000 सननि बाथ्राखौसो होनो जेला 2000 सनाव सेकेन्ड बेटेलियन ओरै गसाइगाव ओरैहाय जों आंबो थादोंमोन 2000आवहाय बिनिफ्राय 2000 सन नभेम्बर ना माबा सननिफ्राय आं ओंखारदों दे बारा गोबाव थानो मोनखायाखै आङो 9 मास 8 माससो बिदिनो थानो मोन्दों बिदिनो गोबां खामानि मावदोंमोन बेनिफ्रायनो थाबाय जोङो लाबदांगुरि केमेटिक खालामनो थांफानो मोन्दों बिनि उनाव नोंसोरो जेनेब्ला सिजफायार जायाखैमोन बै समाव NDFB-आ बे समाव माइरं रोगाना हैनाय मानाय माबायदि दुखु दाहा खस्थ' मोनबोनाय बेनि बारै एसे नोंसोर केम्पसिम थांनो मोनथारदोंना मोनथाराखैमोन माइरं हैनो मोन्दों माइरंजों लोगोसे मा हैनो मोन्दोंमोन आंथ' अनेक रोगाना होग्रामोन ओरै ड्रेस बाजुगावनिफ्रायबो ड्रेस लायदों आरो मानसि सोरबा गुलिवार जानानै माबा क्रसिं जालायनानै गुलि नांजानाय मानसिखौबो आं बादहोदों बाजुगाव लांदों बे आंगोमोन आंगो थैलायलाय खालि आच्छा बे लाइफाङा बेखौबो आंनो लांदों आंनो बादहोदों हनै गावब्रा मोना मिथिजोबगौ ओमफ्राय खात्रिबारि हरनि 12थासिम बेंजादों जों सराइबिलनि आर्मिजों आंल' ओमफ्राय आरो दाना मायाव माथाइगाव बाजुगाव दोनहैबाय माथाइगावआव दोनग्रोदों सोरांनायजों सहैनायजों जोंनि सान्तिपुरनिफ्राय माबासिम बै फखालागिसिम मानसि सोलायलायबाय बिनिफ्राय सोलायनानै आरो फखालागिनिफ्राय बै सरेन्द्रपुरनो नामा बहाय आरो आर्मि बेंनानै दाना बिनिफ्राय मानसि लांबाय खात्रिबारिसिम खात्रिबारिनिफ्राय जाम्बुगुरि मानसि फोजा लांदों जों हरनि 12थासिम बेंजाबाय होमब्ला ममेन्टमोन दं आच्छा ममेन्टआ नैबो फैनानै नैबिनि बिदाखौ दम होबाय गावनावलाय होननानै बे दुम्बाजारनियाबो खाखोमा लांबाय आंल' दोनलांनांबाय आरो थांफानांबाय अरायथाना मा होनो बेजों आंजों थांबाय जों ओमफ्राय दाना खासियाबारि रिलिफआवहाय फोजानानै माथाइगावसिम लांबाय जों ओमफ्राय मोनसे न'खर माहाजोनावहाय दोनहैबाय बेयाव दोनहैनानै बिनि गाराया सेवजोब्बाय सानसेल'सै थैनो माबायाव कचबिहार हस्पिटालाव होनबायनो ओरैबायदि फोरोंना लांदों आरो बेखौहाय मैसो हालेवनायाव मै होनायावहाय मैसो सुदों होनना बुङो ओरै नांनानै ओरै गदोंना बेना गुलिया बे सेस बारु खामजोबखानाय सालाया दाबो दं दा बे लाइफाङा हामनानै बियो आर्मिफोरजों बेरायफैदोंमोन कुसुगाव ओमफ्राय दाना जाबाय सेस खारजोब्बाय गेसाव मोनामनायानो थानो हाखाला आफादनि मानसिया गावसोरनो थाङो फैयो नायो आंनो सुना होनांगौ गारायखौ आंनो थाफाहैदों ओमफ्राय दाना रिगि रिगां होननाय दं बै माथाइगावनि रिगि रिगाङा मोजां नायदोलै पार्टनार होनना बुंबाय आंखौहाय नों थाथ'दो जोंनि मानसियाथ' थानो हानाय नङा आर्मिया फैलायबाय दाना दै सेर आर्मि फैबाय सेस माइबारियाव खारनांजोब्बाय जोङो ओमफ्राय आंबो थानो हानाय नंलायलाय होननानै फैबाय आङो सानब्रै ना सानबा थाहैनांदों आङो बिजोंहाय बेखौ जेब्ला हस्पिटालाव लाङो हिनजावफोरखौ लांदों आरो अब्लासिमहालागै दङमोन आरो जेनेबा आरो नों जेनेबा केम्पआवहाय माइरं हैनाय रोगाना हैनाय बेफोरखौथ' रोगाहैनो मोन्दों आंथ' बिराद रोगादों बे जेदिन भुटानाव होख्लायदों अब्लाबो आं दंहैयो भुटान एटेक जाब्ला भुटान एटेक जाब्ला केम्प एटेक खालामनानै गावग्लुंलायला होमब्ला आंबो दंहैयो बिनिसामोन दं हनै दाउखामोन दं बिसोरनो दं दाउखा सारा होनदों ओइ नोङो दिनै 35टा दाउ लायबावनांगौ होननानै आंखौ थिनहरबावदोंमोन जेदिन एटेक खालामदों ओइदिन आं ओंखारबोबावनांगौ आरो गाव बाथानसिम दोनबोगोन आं बोरमा लानानै थांबाय दाउदै फिथि लानानै थांबाय हैखांखाबाय आलु गोरलै फान्थाव गोरलै ओमफ्राय आंनि लोगोआ मा खालामखो सासेया बोरमा खासि बायनो हरनाय फैसाया जानानै थाङाखिसै आंहा माम बायनानै लाबोलांबाय आं आर्मि दङ 8 नम्बराव बेंदों आंथ' लामाखौ मिथिगौ ना सिखारिफोरजों 4 बोसोर उन्दैयाव सिखारगिरि खाफाखानाय आङो ओमफ्राय दाना बङाइगावनि ओरै हनै लाफा खंखरनि धुबुरिनि मानसि गोदानखौहाय आं लानानै फैबाय आरो केम्प एटेक खालामजाबाय नालाय जोंथ' थानो हायाखिसै बे ओरै धनेसाव गाखोनाय ओरै निजिला बांखार मोनहैखाबायमोन आरो ओमफ्राय दाना 35 जन मानसिखौ आं फल'सिम बादहोनानै फैबाय
ओमफ्राय बिसोरो माबाजों गेमसारफोरजों गावलायनानै थांनांबाय आरो ओमफ्राय नै बिनि उनावसो आं बुजानाया गोगोम आर्मिजों हमनानै बुजानाया कुसुगाव जेनेबा भुटान एटेकनिफ्राय ओंखारना फैनानै आं गारमेन्टसआव खारनांबावदों मेघालयआव थायोबा मेघालयआव थाहैनांदों आङो खय बছर थानो हायाखै न'आव थानो हायाखै आं न'आव थानो हायाखैना बर'दिनानो सप्तासेल' खासैमोन ओमफ्राय जोंनि NLC सासनि सासे दंमोन आफादनि बङाइगावनि थेवदो जोंनावनो ख्रिस्टमास जानोसै बा ओमफ्राय फैसा 10,000 लाना फैदो नोङो आं नोंखौहाय फाथायहरनोसै केम्पआव बिनानै बङाइगाव केम्पआवहाय कामान्डारफोरनावहाय बिनावसै बे इनचार्जमोन नालाय आं नामखौहाय बावबाय आरो बिनिखौहाय ओमफ्राय बियो होनबाय थौदो ओमफ्राय आं होनबाय ओमफ्राय गोदान आंजों थांफानाय मानसिफ्रा होनबाय बै जार्नालिगाव बनगावनि मानसिबो दं थौदोलै जोंनाथ' ओमफ्राय नैबेनिनो सिगि जायो आरो दा बेंगालराव कानाडा हिन्जाव लानानै दं आं बेखौ गावनोसैलायबा होनबाय बियो दा खालामलाय आंखौसो दाय खालामगोन बिमा बिफाया नांबाय आं जनब होनो हामालै जे जायगायाव आंजोंहाय लाबोफानाय जाबाय आंखौहाय बिमा बिफाया हमगोन ना आं थानो हानाय नङा दाखालाम होननानै बादा होदों बेबो मानिदों आरो आंखौ सिना जानायखाय ओरैनो ओजोंहाय सेकेन्ड बेटेलियन केम्पआवहाय नोङो खयदिनसो गाहाम थायोमोन केम्पथारावहाय ओरैहाय सांग्रां सार लांनायावहायबो बे राङायाव बम होखांनानै आं सानब्रै ना सानबा थाहैनांखादों केम्पआवनो थायो बे आंगो मोनथायलायला होमबाथ' नों आफादनि थाखाय गोबां बिराद खस्थ' खालामदों आं बिराद बर' हारिनि थाखाय आफादनि थाखाय खालामनाय माने बर' हारिनि थाखाय बर' रायजो बर' समाजनि बर' रायजोनि थाखायनो दुखु खस्थ' खालामदों होनबा दिनै मोनसे गोरोबथा जानायावहाय मोनसे 4 लाख खरि बयनोबो अनसुंथाइ होदों राननायमोन टार्जोनमोन रुबुमोन बेलारोमोन साफा सिनायजोब आंखौ जौगामोन जौगाथ' दा अरुणाचलाव दंनो अरुणाचल ना माय दं बेखौ अरुणाचलाव दाखालि सासे खोन्थादोंनो राननायाथ' आंबो सेरफांगुरियाव दं बिनिसामोन दाउखामोन सिला सारमोनलाबो साफा सिनायजोब आंखौ बिनिसाथ' आंजों फन नाम्बार दंलायलायो दा ओमफ्राय दा ओरैनो बर'नि लिडार जोंनि दा धीरेन बर' धीरेन बर' लायनो गबिन्द बसुमतारी बिथाङा ओरैनो मालाबा फैफेरदोंना फैफेराखै जोंनाव दिनैसिम गैया दा नोंथांमोना दा गामिनि हिसाबै गामिनि रायजोनि हिसाबै नोंथांमोना बा बेखौ मा फैजानो लुबैयो ना लुबैया ओरैनो एसे एनै खबर लाजानो जेबो होनो हाया बियो दिनै जेबो होनो हायाब्लाबो गामियाव माबा मोनसे रायलायफैयोब्ला हामगौ होनना सानो ना मा सानो नोंसोर ओरैनो फैनायाथ' बियो फैखायाखै खनसेबो माबाया सिला सारा खननै ना खनथाम फैदों इलेक्सननि सिगां थ' नोंखौबो हामबायसै नोंनिसिमबो हामबायसै होननानै बुङो दाथ' आङो गामिनि जानानै आङो फंनैसो बुंबावनो हास्थायबावदों मानो होनबा गोदोनि मावबोनाय रायजो राजा पाब्लिकफोरा बहुद खस्थ' मोनबोदों बुजाबोदों सोजाबोदों दा जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि बर' लिडारफोरखौ बा जोंनि NDP लिडारफोरखौ गामियाव खौरां लाफैजानो लुबैयो नायफैनो लुबैयो हास्थायो न'खरावहाय डेभेलपखौ होनो हायाबाबो बिदिनो सहाय मदद खोथाफोरखौ रायलायफैजानो लुबैयो गामिखौ नायफैजानो लुबैयो दा बिसोरो जेबो खौरां लाया दा जोंनि थाखायनो नै जोंनिनो गुमै बेबो बुजाना खोनाया दासिमबो मोजां खोनाया दा बेफोरबादियाबो दा बिजनेस खालामनानै जादों दा बिजनेसाबो बन्द दा मा मावनानै जाबावनो दा गामियानो बिदिनो गोबां मानसिफोरा बिजनेस खालामजानाय बिसोरबो बन्द बिदिनो मोसौ बेफारि खालामनानै जायोमोन बे मोसौ बेफारिफ्राबो बन्द खालामना होबाय दा बेनिखायनो आं खावलायहरो जोंनि BTR सरकारनि मानसिफोरखौ जेन'बा ओरै MLA दं EM दं जोंना डेपुटि चिफ सार गबिन्द दं दा प्रमद सारमोन दं फेरेंगा सारमोन दं दा बिसोरनि बिजनेस मावनानै जानायखौ जाहाथे बाजारफोरखौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ अन्नानै एसे बिसोरो खुला खालामना होयोब्ला बाजारखौ बानायना होयोबा जोंनि ओरैनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनगोन आरो बिसोरखौ आरो नेक्स्ट टाइमावबो बिसोरो इलेक्सन दारायबावगोनाव बिसोरो जाहाथे बिसोरो मुजुमुग जानानै बिसोरनि सरकारखौ दाफिननो हानाय बादि दा गावसोरनो खामानिखौ मावना होफैयोब्ला बहुद मोजां मोनगोन रायजो राजाफ्रा दा जुदि बिसोरनि रायजो राजानि गांनाय उखैनाय सुबिदाफोरखौ मावना होआब्ला नेक्स्ट फैगोनखौ रायजो राजा नेनानै थाबावगोन आरो जुदि बेवहाय जुदि रायजो राजाफोरनियाव बिसोरो नेक्स्ट टाइमसिमाव जुदि फैयाब्ला रायजो राजाफ्रा बिसोरखौ सिनायनाय नङा
आं दा पाब्लिक जानानैहाय आङो बेखौहाय खावलायदों आरो मोनसे खोथा आङो बै समाव MLA खौ आं खावलायहरदोंमोन दिनै जिरन सारखौ खावलायहरनाया बेनो आङो माने फनजों रायलायहरबाय आङो जेनेबा ओइ सार बेस्थ' नामा होननानै बेस्थ' नङा दे बुंजागोन दा बुंबाय आच्छा आं नोंनाव मोनसे खोथा खावलायहरनो सानदोंमोन सार आंनावथ' दा जेबो राहा गैला माने जोङो दा खुन्थायाव गैयैखायनो जोङो जेबो बोलो गैला दा सारा अननानै आंनो स्कुलाव थांग्रा गथ'नो साइकेल गंसेसोनि दाम हरोबा मोजां जागोन नामा सार होननानै खावलायहरदोंमोन दा गथ'आबो जुनार कलेजाव हाबहैयो दा बिसिम थांनोनो साइकेलाबो गैया साइकेलाबो गोमानानै होबाय खावनानै लांदों सोरबा बे खोथाखौ रायलायहरदोंमोन आं होनब्ला बियो बुंहरबाय जोंनावथ' दा बेफोरबायदिनि माबा गैयालै जाहरबाय आरो जोंनाव दा बेफोरबायदिनि जेबो माबा गैया बेफोरो EM फोरनावसो थायो होननानै बुंहरबाय आरो जों हैदोंमोन EM-नोबो जों दरखास्त' गांनै हैदोंमोन जों गामिनि सानैसो थांनानैहाय जों हैदोंमोन दा बे EM-आबो नायदों नायनाया उनावहाय साननै सानथामनि उनाव खबर लानो थिननायखाय जों खबर लाबाय थांदोंबो जों थांनानै उनाव खबर लायबावदों बबे जेबो खबर मोनबोआसै दा जोङो है मोनखानाय नङा होननानै जों दा बिसिनिफ्राय जों खबरखौ लानाय जायाखिसै आरो जायखिजाया हामबायसै दा आं नोंसोरनि सिगाङाव मोनसेल' खोथाखौ बुंनो नागिरो दा मैया जोंनि जितु प्रेसिडेन्ट आफादगिरि रन्जन दैमारि सार बिनि आं मोनसे खोथाखौ फोसावनो सानो आरोखि टाडा केसआ टाडायावहाय जाखिनि केस दंमोन बियो मैया जोबनानै थांबाय आरोखि आं माखासे खोथाखौ मोनथिदोंब्लाबो आं खोन्थाजोबला आं अनलि टाडानिखौल' खोन्थागोन बे केसआ उइद्र' जाबाय होननानै खोन्थाजायो आरोखि बुंजायो बियो मैयानि दिनावहाय टाडा केसआ जोब्बाय आरोखि गुबुन केस दंबावो गुबुन बे आरोखि थ' आं बिदिखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि